question আছে কিনা আমাবনে সানামো জো খাজান দাখুকে বহকসং দিনে বুবাগ্রানি কব সানাই যে চিরিতি প্রেসারক যে কবুনি দফাবাই ফকক জাংমানি থুং জাংমানি ও কমনো বাং বারাসা গংনি बिसिङनो साइ पारिनाय खाजान दाखुके बहकसं सं मो तिनिने दिन मो 8 तारिख जनवरी 2019 चंखन दिनफानो बगै थानाय खाजान दाखुके बहकसं मो 8 तारिख जनवरी जे समय सीएबी ताबो सीएबी लङै थांगा ओ बिल्लो गासना थांदाने सिनिति प्रसार सुंनाय मादबारिनो आबन बागै प्रोटेस्ट खालायगा खाजान दाखुके बहकसं जों जत्तनो साइमारो बासेबा पगै थांबायखिना आबागनो तिने दैसा मुतो खारि नामो जोंगां पगैनानै कोटेसन सिनिति प्रसारक ओ दिनो उसुदेनो लेखा सुंनाय ओ बिल कासदानि किन्तु तामो खागा आजागावो ओ बिल कासनाय न सिनिति प्रसारक सुंनाय न पुलिस बीजेपी आरपीएफ सरकार आपरो बरो सारको थांग गुलि गोखा सिनिति प्रासानि सागर खाजान दाखुके बहकसं ओ दिनमन जों मुतो खायनांगौ ओ दिनमन पगानाया ओ दिनमन मुतो खागाय सिनि बखाव ठीक लायो सिनि बखाव मुक्ति खायो खाजान दाखुके बहकसं आबो सिनिया सिनि बबागा बीर बिक्रमनि मूर्ति ताजाब सिनि मादबारिवा ओ मूर्तिनि बखरगबो कखा पुलिस कोटनै साबा नेशनल पार्टी बीजेपी आरपीएफ सरकार किन्तु ताबसो जरातै सिनिति प्रसार कौजंनाय रक सिनि बुबाग्रानि बखर खनायनि जों ताबो जास्टिस मायको किन्तु सानामो जोङो त्रिप्रासा आबुनि जवाब नायो आबुनि जवाब जों नाहानाय खाजान दाखुके बहकसं जों नाहानाय आबुनि जवाब जों नाहानाय जों बगै थाङा सिनि त्रिप्रासानि बागै आं आलादा दिनै बसनि बागै आं आलादा त्रिप्रासारखाय जेखुनुखाय बीजेपीनि नखराफोर थांबोजानिया केस खायजागौ सिन बर' बजागौ तकजागौ किन्तु कोनो केस करे सिनि केस खामानि कोनो केस फुटिया खाजान दाखुके बहकसं आबो सिनिया सिनि जे बिश्वजित देवबर्मा साल गोथां जे तगै बिथाय जांमाने ओ बिश्वजित देवबर्मानि ताबो कोनो जास्टिस करे खाजान दाखुके बहकसं ओ बिश्वजित देवबर्मा बिथानाय जे पिनाकनाथ बर ताबो ओपेन करगै दङ किन्तु जवाब आबुनि जवाब त्रिप्रासा नाहानाय ना किन्तु जों त्रिप्रासा आबुनि जवाब नाहायै जों यागागला खाजान दाखुके बहकसं आं सानामो जोङो नरगो फंना खजा दिनै जे कौजंनाय दिनै जे आजागाव जे ओ मादबारि कौजंनाय ओ कौजंनाय जुदि सिनि मो पश्चिम तकसेनि जुदि खरसे दखाय संखोनो दिना मो दिननो पगला खनु खाजान दाखुके बहकसं जों फंनाबो खजा तामबागायनि जों सादक जासुगा जों फगल जासुगा जों बानि जासुगा जोंना सेस गायबारि गाति प्रसारक बगै ताम खायगा नेशनल पार्टी ताम खायगा नेशनल पार्टी बीजेपी ताम खायगा बीजेपी ने गक सालिया सीपीएम ने गक सानो ओ सीपीएम रक जे बरक सिन बरक कक्साखा सीपीएम ने केबो नेता केबो मिनिस्टार केबो एमएलए केबो एमडीसी थांगो दे नायखा नाया जे दिनो कक्साखो ओ दिनो आजागा नुकासं सिनि मुताय साखा कयदिन सिगां सिनि एनसी ब बीजेपी बाय गोबागै मुनिलायजाक बिप्लब देब बाय यांगो सिनि बरक आजागा कक्साखो एम्बुलेन्स बिसमा दायलांमाने एम्बुलेन्स नि बदकारि बुका खाजान दाखुके बहकसं सिनि बखा दखनानो सिनि मा बखा थिकायो जों फंनानि कगया आबुनि जवाब त्रिप्रानो थानाय आबुनि जवाब त्रिप्रासाराव थानाय खाजान दाखुके बहकसं जों जत्त एकमा थानाय जों कोनो दिनो पगया सिनि त्रिप्रासा बुजांमाने सिनि त्रिप्रासा बुरै बिसार रम प्रेजांमाने कोनो जवाब खै कमाय थाङो दिस मिसकाय जवाब जों नाहानाय जवाब बुबाग्रा नानाय जवाब त्रिप्रासा बीज दफानाय खाजान दाखुके बहकसं ते आबो सिनिया सिनि बुबाग्रानि फोरबा एटेकखा जे समय सिनि एडीसी नि इलेक्शन नि काउंटिंग नि फोरो सिनि बुबाग्रा काउंटिंग एजेंट नि आइकार्ड नायनो थांगौ मोहनपुर एसडीएम अफिसार आजागाव बुबाग्राना बुथाना बागै से साखाके खाजान दाखुके बहकसं सोम त्रिप्रासा जत्त एकमा बागै बुबाग्रानि सागावा के बया सिरिमालिया खाजान दाखुके बहकसं जों पगै थानाखौ गया जों मुथमा थांनाय जरा फाइदंगा ते कयदिन नि दंसो सिनि संमारिंनानि ओ संमारियो हाइनो थावना फायनाय बीजेपी बनावनो थावना फायनाय सीपीएम बनावनो थावना फायनाय किन्नो सानाय साख्रि रिनाय रां रिनाय माइ रिनाय जत्त रिनाय किन्तु
बुट पाइथाखाय नंग यासि कथा फुं थानाय थादों दाहुदे बगजों आं साबानाव जोङो आबानो नरक जुदि नंनि बोखावो तिप्रासानि बागै दुखु नांखाय तिप्रासानि बागै जुदि नंग बोखावो थैगुरो थाखाय एक बार लास्ट चान्स जों जब पादे ना क्या सिनि बुबाग्रा ना वाइसा जों फादि पाहाड़खे लगिरि नाय लैसिवनो केवल लगिरि नाय देदरो लगिरि मा बुबाग्रा ना लगिरि नाय ना पश्चिम पक्षानि तिप्रासा बुबाग्रा ना लगिरिया हाय सिबले हाय दा लगिरि नाय दारि नरक लगिरि नाय दारिया लगी मारि लायनाय नंनि मो पश्चिम पक्षे डेभलपमेंट या सुनो देशमा 2018 इलेक्शन का आफुरबो कौरिखा मोटोक्से एरेवा माइबन माया जों माइबन नाय लामा हामि नाय तामो खायजाका पासबो सलाय थांगानाब्ले नो ताबो लामा कामो माहिमिया ताबो नङा जागाव तुइख्रे माइमा बरियां दंनाब्ले जों मा बुजिनाय सुनो थांना फायनाय रांनि फायनाय किन्तु जों मा बुजिनाय रांनिफ्राय रांनानै जों किन्तु बडिफ्राय जों बख्राखौ बानसंनाय ए सिनि थांनो लामा काइसान दंसिबो आबन काइसिनि बुबाग्रा ओ बुबाग्रानो जों लगी मारिनायने जों लगी मारिनाय खाजों दाहुदे बहुजों आंनाव नको गोसानामो जोंगो नरक आमते हागे ते थाम जाबाय सिनि सिग्रारो दङरो सेरायो दङ पुलिसरो दङ बररो दङ बाक्सा बाजार हिरो जों आगिबो गोसा खायनो ताम मागा नों मो टक्से न ताम डेभलपमेंट खामागा तिप्रासा न ताम yok samari माखा नरक कुनरि माया खाजों दाहुदे बहुजों आबनो फादि थेरेके चों पाल बाक्सा गाय वाइसा सिनि तिप्रासा थांनाय बागै सिनि तिप्रासानि हुकुम मुकुम पांचि नांना बागै सिनि तिप्रासानि जुमजानि खाथा बागै जों वाइसा लगिरि नायलाय सन सिनि बुबाग्रा न लगिरि नायसिवानब्ले लगिरि बायारब्ले लगिरि बानायब्ले ना लगिरि नायलायनाय आगाबनो सानामो जों थारजांमानि सिन बरंजे रमफ्रेजांमानि सुंजे बुनि दफबाय सादकजांमानि फुंजांमानि आबखुन दिना पगयजा थांनि रांदि दनि लगी थांया किन्तु नों दफान बागै सामखाय गलांखाय निनि मो नों कमाय थांबोनो नों मोतासाय थांबोनो निनि कगना बुइसानाय खाजों थांदे बहुजों सिनि म पश्चिम तकनि जत्त आमसानि जत्तनि सेरेंथुन अकरांथुन बुरेंथुन चलांथुन नं थाने आसुनो आं याक जुथे कने मुजुंगो फाइदि जों तावबायसा म 2023 नि जबावले म 2023 नि इलेक्शन ले सुंकुन नेशनल पार्टी या पुनः बीजेपी या पुनः सीपीएम या पुनः जनजाति मोर्चा या पुनः जुवता टाइम कमो सीपीएम रने जीएमपी गणमुक्ति परिषद को तिप्रासा बायसे बंनि बमन करे गणमुक्ति परिषद तिप्रासा बाय ताम फागा तिप्रासा बायसे बमन करे बय तिप्रासा ना हमला खायरा बनि पार्टी नि बमन से वानसानि बमन बाय तिप्रासानि बमन बाया बय तिप्रासा बाय कामन सुनाय बय तिप्रासा बाय कामन सुनाय आबनो नं थाने को गोसा मुंगा सुनाय आं बारा को सानथाया सालदांगा जदो नबा थांबाय बिनाय रे रमफन कासि मांगला आरो उलासिनि डेपुटी सियासा कक सनाय जेबो काहां कामसा खखायनाय नं थाने आसनो कोन मुतनाय सुंते तागला केमने नालिया तागला एकमात्र बुबाग्रा नबासे नायनो नं थाने आसा बिसेस नारगनो आरो कक समानि रन पाइलिका बेले हामबाय बुबाग्रा एक लोक थोन सिनि गेदार पिपालान दातिनो मानांसे थोन खुलुमबाय क्या